बेनो नै नै गाहरदो सोरबा गाहरदो मुफुर ओरै खालामथारबाय थ' हाल्ला जेखौनो दाबो लाबोआ नालाय नै हमनो मोनबाय लोगोफोर मोनबाय एकदम नै दासिमबो ओरैबायदि सक औ बोलो थायोना बिरादनो हमनो मोनबाय हमनो मोनबाय गारिया जोंनाव फैथांखो मोनबाय दा मोनबाय दे बिराद गाब्रायो मानसिफ्रा नै बिराद गाब्रायो बिराद अरनो नागिरदों हमनो मोनबाय जेबो अरजायासै बाजियानो दंमोन माथो दहाय लाखै गिदिराथ' मोनला बेखौ बेनो नै गाहरदो सोरबा गाहरदो बुरखाबावदों नै